दा अनसायनायनि थाखायनो आं नै गोदानै प्रजेक्ट बानायनो होननानै आखायाव लादों जों। दा नोंथांमोनानो थिग बेबायदिनो जेरैबायदि थैसाम 2 मुभिखौ रायजोफ्रा अनसायनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन, नायनानै हेफाजाब होदोंमोन, बिदिनो जोङो दा नै आरो नै नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय जों प्रिपेरेसन जाबाय। दा नेक्स्ट प्रजेक्टआव जों बायदि बायदि सामान इउस खालायगोन। नै दा जों जेरैबायदि थैसाम पार्ट 2खौ रायजोफ्रा जोंखौ माने नायनानै हेफाजाब होदोंमोन, बेबायदिनो जोंनि 2025आव ओंखारनो गोनां जिथु मुभि, बेयावबो सापर्ट खालायगोन होननानै आं रायजो राजाफोरनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै थाबाय। जे आंनि मुभिखौ नायनानै रायजोफ्रा जेरैबायदि अनसायदों फैगोन, दा अनसायनायनि थाखायनो आं नै गोदानै प्रजेक्ट बानायनो होननानै आखायाव लादों जों। दा नोंथांमोनानो थिग बेबायदिनो जेरैबायदि थैसाम 2 मुभिखौ रायजोफ्रा अनसायनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन, नायनानै हेफाजाब होदोंमोन, बिदिनो जोङो दा नै आरो गोदान सिस्टेमनि जों नोंथांमोननो टेकनिक देखायनो नागिरदों। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायनाय, आंनि नायगिरि बिथांखौ आं साबायखर बावहरदों। बिदिनो जों अनसायबाय था, जोंनि सावथुन मुलुगखौ अनसायबाय था। बेनो आंनि बुंनो गोनां। आं जों फिल्मनि नामखौ दा खोन्थाथ'वा, खिन्थु दा जोंहा शुटिंआ स्टार्ट जाबाय आरोखि। रिलिजखौ माला खालामनो सानदों? रिलिजआ जुन जुलाइ, माने फैगौ जुलाइआवनो माने हल रिलिज जागोन जोंहा। थांनायाव? थांनायाव जों जेरैबायदि जोङो 11था आरो माने 14था हलाव रिलिज जादोंमोन, एबार बांसिन हलावनो रिलिज जागोन। आरो नै दा खोब रायजोफ्राबो गुबुन गुबुन जायगायाव देखायनो हायिनि थाखाय एसे दुखु मोनदों। बेनिफ्राय जों नाजागोन आरो नेक्स्टआवबो जोङो बांसिन हलाव देखायनो थाखाय सिस्टेम खालायदों आरोखि। गोजोननाय गोजोननाय मोनदों। थाबाय रायजोफोरनि नायगिरि बिथांमोननिसिम, खुलुमबाय।